सुजि सा आरो सेलाय बेलाय जागासिनो बेरेफुंजानि हालोद लोगोसे सानाबो एसे लाफादों आया सरि खुलुमबाय सानाफोर आंनि जोबानिव्लग चेनेलाव नोंथांखौ फिन खेबसेबाव बरावबाय सय माजियाव फवारनाय महर लानो सानाफोर दा मुंखायो इनिफ्राय ब्लगखौ जोबजासिम मोनजाबाय हानायमोन इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेल आइकनखौबो थिं बायजाना होलांबानो जाबाय कन्टिनिउ नायग्राफ्रा खोनासंसो बासिगोन खोमा बेसे बेल आइकन दाबायबाय थानो थिनदों आंहा दाबायखानायसो होननानै खिन्थु गोदान गोदान नायफ्राङो नालाय बिसिनि थाखाय बुंनाय जायो आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो लांदां फादाङैनो दङ दे मानसियाहाय बिराद आथुर आरोना माने दा बुंसै ओमफ्राय मैयानि एसे फिसा फिसौ गथ' गथायनि जि लाबोनायफोरखौ आं मैया बेलासियावनो सुखादोंमोन नालाय ओमफ्राय रानस्लाबा जानायखौ दिनै एसे दिहुनबाय आधा घन्टासोल' समाय गैया ओमफ्राय थिखांफिनजोबोल' गैया आरोना ओमफ्राय आङो थिखांनानै बिदिसो दोनजोब्बाय आरोना बेखौ खननोबो सेट खालामनोबो आंनाव खुनु समय गैला मानो होनबा नै जोंना पेकिं आरो जाबावबाय हे प्रभु थांलाय फैलायसो ओमफ्राय आं फिसाजोनो सानबाय मैया गोदानखौ जरासे गानहोनोसै नामा आरो फिसालाया गानबा गानबाय गानाबाथ' गानबा नैनिफ्राय हाननानै गानसिगोन आरो रानजोब्बाय सखानो खालि रोजा गोनां गांनैसोआ रानासै आरोना दुरुङाव लामनानै गालांसै जाबाय एकदम समय गैलासो नांगौ फटाफट रेडि खालामनानै लागोनसै काप खालाय दैखौनो सुग्रोनोसै आङो लगे लगे ओंखारबायबो आं ड्रेस पार्टि गानगौमानि फिसाजों माने गानरोखानायमोन नालाय ओमफ्राय एकदम रिक्सा लेंहरबाय ओमफ्राय फिसाजोआ मा होनना बुंबावनो गोदान गानजानो लुगैबाय आङो ना गाना माने थफ्लायाबो लुंगासे गारना जा गोबावबा थांगोन होननाय बायदिसो थफ्लायानो सिट फारसेथिं सासेनि फागो लाखायो होननाय बायदिसो मा होननो जोंनि आखल ओमफ्राय आरो सिगां बुंनानै लागोन बुंग्राफ्राबो दं नालाय आंखौ किसुमान खायफा जोलैनि हांगार होननानै थ' ड्रेसा नै जोलैनि हांगारबावसो दिनैबो गाज्रि मोननांगौ मुगैनांगौ लागा गैया थ्रोब सोनानै फैबाय आरोना गगा मोनस्रा गोजा मानसिफ्राबो देहाफ्राबो सुख गैया आंथ' पेरासिटामल गरसे लानानैसो सिरि फैदों आरोना लोमजाज्रोलायनायसोमोन आफाया मालाय दिनै गस्ला गोदानखौ स्राय गानबायबो लगे सेन गलायलायो सेनसो ना मोजां समायदों सासेखौ गानसिनदोंमोन आं गोदान गानसिनदोंमोन नाङा बेहा नैबेखौ बिराद मोजां मोनो गानथारासै मुस्रिसो नायफैबायनो सिदा बाजाराव फैनानैहाय जोङो फाटा सिरा नायथ' ना पास ना এটা 7 পাস নহলে গালি খাব মই ফাটাসটা থাকিলে লাস্টিং যাবতো বুঝতা 10 বছর এটা দামজুত মাল দিয়া না তো আপনি 10 বছর নংখাय দে কত দাম 450 টাকা এই কি কই দামটা ফালকে কোনা একদম লই যাম আপনারা শুরু ময়ও মরো টাইম নাই কি কই রে ভাই गोजौ बुंलाबायो नैजौफोरावनो मोना मोनसे बिदि फिसाखौ नै लानानै आगोल मुस्रिखौबो आरोना बाजारानो दासो बहायहांदों थ' लाबायना दा लालाना बाबा दा समय गैलाना नोंनाबो दा अबाव सेन्देल लाबोनो लाना अबाव थांदो दे लागोन बेलाय मेरला सेन्देल दं फैनायफ्राव लागोन हनै गारिया खुनु खोथा गैला सिदा टारगेटआव फुदोथ' हनै रिक्सा गाखोनोसै जानाय नंला ससेबाबो रिक्सा गाखोनांसिगोन मानो होनबा थफ्ला आं हानाय नङा हेन्डेल खालामनो चल डाइरेक्ट अयथासार गेम जोङो गारियाव एकदम लामैनो गरम जागोन दिनै ओरैबायदि गरम स्कुटि लाबोबाबो हैद नोंबो बेखौ लोंबाय थायो गगा मोनस्राखौ जानाय लोंनायफ्रानो अयथासार बिसिना मा होनो स्कुटि लाबाबो मिजौलाजोबो ओंखायनो जा थांलाय फैलाय स्कुटि सालायबाय थाबाय बाबाय ओमफ्राय बानानै थेवबो जानायफ्रा जेना ओंखायनो जाबाङा बारा जानानै फैबाबो दखानबानो जायो अयथासार ओंखायनो दिनै एसे आरामाव थांसै स्कुटि लांबालाय 200 थाखाजों थाव सोबानो माने मोनफैफिनो आरोना ओमफ्राय नैबेयावबा 500 थाखानि बारा खारखायो थांलाय फैलाय 600 700सो खारलाय लाङो ससे रिक्सा गाखोलाय ससे मेजिक गाखोलाय आरो हारसिंल' नङा आजिखालि नैबेनोबो भारा होनानै ओलांगा लाङो आङो सोरबा एसे खम लायो गथ' होननानै ओमफ्राय सोरबा फुराखौनो लायो सिटखौनो सासेनो लाखाबाय नालाय पाब्लिक गारिजों थांबा बेनो मोनसे जे नेबाय थानांगौ थाथ' थांबाय थानांगौ
मानसियानो गैथ'आ नै जों आरो सासेल' नोंना बारा मोखां ओंखारबाय थानाङा आं माबासिगोनसो खारबाय एबार टाइमा जाबाय नालाय खारखानांसिगोन मानसि गैयाबाबो ओरै उनाव सासे लामा लामा मोनलाङो मालाबा ओमफ्राय मालाबा बिदि लांदाङैनो थांनांगौ जायो सिदा सिदि फोरमायगोन नोंथांमोननोहाय जोङो सनाफोर जेरावबो थाङा लालेफारायावनो थांनो ओंखारफिनबावबाय आरोना न'आव नै थफ्लायाथ' लानांगौ लागा गैयामोन मानो होनबा दाख्लैनो न'आव गानग्राफोरखौ आङो दोननानै फैखाजोबदोंमोन खिन्थु आङो दा माने माखासे एसे बग्रा फुराना आंनि दख'ना बेफोरखौ लादों आरोना हजोंहाय बाहायनो होननानै दोनहैथ'नोसै होननानैहाय थ' बिनि थाखाय जाना बेगा बजाय ओमफ्राय दख'नाथ' बिराद हेभि जायोना आंना बेग गोदाना हजम खालामनो हानाय नङा बाराबा एसे थिखांबा जनो हागौ होननानै आं फुराना बेखौनो लानानै फैबाय आरो बेनो दाख्लै मैला जास्रोखानायखा ओंखायनो बेखौनो लाबाय आरो ओमफ्राय नैबे बेगाव दङ लाव थाइसे बे आब'मोननि जानो हरदोंमोन मैया लावखौ माजों जानाय जायो जायखिजाया लाबाय ओमफ्राय बे मुस्रिया जाहैबाय मानो आरोना मानो नांगौनो ओंखायनो दाख्लै बिहरखानाय नालाय ओंखायनो बे मुस्रिखौ लाबाय आङो दा आं बायनायखौबा फसायगोन ना फसाया ओमफ्राय नैबे सासे सुबुङानो जा बिजनि होनबाय थादोंमोन अब्लाबो आङो नांथ'ला र' होननानै केन्सेल खालामनानै ओरैनो दावखोबावबाय आरोना थांबालाय थांजासिगौमोन बिजनियाव थाङाखिसै मालाबा थांगोन दे टेनसन लाना ओमफ्राय नैबे दा भिडिअ अन खालामनायनि जाहोना जाहैबाय मा सोनाफोर दाख्लै फिसालाया एकदम फायख'नाय नुनाया नैबे दालाङावनोमोन आरोना बेयावनो दाथ'नानै ओइथिंजाय नाहरदों दिनै गैला खोमालै बाबा बियो माराम खाजोब्बायदां मालाबा स्कुटिजों फैबानो नाहरबावगोनसो जाहैदों मा रोखोम जानानै दङ दा गोदाव सोराव ओमफ्राय नैबे जोंहा गेन्द्रानि बाजार आरोना ओमफ्राय सासे फंबाया आंखौ बेहाय ओंखारनानै एसे भिडिअ बानाय आब' होनदोंमोन खिन्थु आं बे आगै जि कन्टेक्ट नाम्बारबो गैया मा गैया ओंखारनानै बबे बुस्थुखौ भिडिअ खालामनो साननानैनो आं खालामनाय जाया ना आगैया आंखौ माफ खालामबानो जाबाय आं माने बेहायथ' मोजां बुस्थु मोनो खिन्थु आगैयाव बे बुस्थुखौ खालामफिनोथाय कमेन्टआवल' हरो नालाय खननै खनथाम जाबाय कमेन्टआव हरनाया ओमफ्राय आं पात्ता मोनैनि लानाय जायाखै आरोना ओमफ्राय आं मालाबा मा होनो ओंखारनानै मोनफा मोनफा दखानाव बे आगैनि नामखौ लायै सोंसिगोन आरोना आगैया जेनेबा कमेन्ट खालामनायावथ' नाम ओंखारो नालाय बेखौसो लायै सोंसिगोन आरो बेलेग नामबाथ' रायजा हरसिगोन आङो मा गोदाव सोराव सोंलाबायदों होननानैहाय बबे मोनसे दखान ना मा दङथाय आगैना कमेन्टआव खालामलाय आगै जोंना दखान दङ नामा बेहाय नायदोंबा आरोना ओमफ्राय आङो बोरै मिन्थिनो जे आं बबेनिफ्राय स्टार्ट खालामनानै माबायदि भिडिअ बानायनो मा टाइपनि होननानै बिदि सानदों आरोना ओंखायनो खालामनाय जायाखै आरोखि थांलाय फैलाय ओरैनो बारलांनायल' जादों बे जायगाखौहाय गाज्रि मोननाङा आरोना आगैया फाइनालि गारिनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय मा खालामनो नै गोलोमस्रावजोबलायबाय मोनफैनायजों फिसाजोआ सस' सासाय गोबानायजों आरोना सुजि जानानै फैनाया सुजिया गफैफिनजोब्बाय जारलाथार स्कुटि लाबोबाबो जिरायनि मिजौबोजोबो आरो नै बिदि गारिजों फैबाबो देहायानो बोरैबा जाबोयो आंहाबो जि बोरैबा मोनबाय थाबाय आंबो बारा हानो नागिरा ओमफ्राय नैबेबो हाया आरोना ओमफ्राय खिन्थु फिसालाया बारा प्रब्लेम गैया बेहा बिफानि लादों गारि गाखोनाय मा गाखोनाया बिफायाबो जेबो जाया फिसालायाबो जेबो जायानो होनजायो ओमफ्राय नैबेहा आंनिसो लाबाय एसे गारि गाखोबानो बोरैबा खालाव खासाव जाबाय थायो आरोना खिथाबाय थाखादों होनो होननानै ओमफ्राय आं खोरखिथिंबो लांखादोंमोन ससे ओमफ्राय गोबायाखाय मोनफैनायजों गोबानायजों दै गखायोना स्र' सुना लाना फैबाय आं नै गोलोमस्रावजोब्बाय मानसिया आंहाबो बोरैबा दा मोनहैग्रोनोसै न'सिम बेबायदि लांदांआवसो बिराद मोजां मोनो आरोना जों बार स्रो आंबो गंसे स्राय बायनानै लानांसिगोन बेखौनो आरोना बिफाजों रायलायदोंमोनबो आङो बिदिखौनो बायनोसै नामाहाय बिफा होननानै फिसाजोआबो बिदियावसो हायो नै आंबो बिदियावसो हायो आरोना एकदम खोलो बार नांनायावसो बिदिखौ लाया फिसालाया बिदिखौ लाया बिफायाबो बिदिखौ बायना होआ आंनो बिनानावजों बिमाजों आरो बिदियावसो हायो नायदो मादि दामफारजों रिक्साजों लामाया थोलो थालासो नै
खस्थ' दानो हाबहांदोंल' गंब्रैसो दामफार थांलाय फैलाय लोगो मोनबायानो उफाय गैया बिसोरबो दाबायदियाव सोब मावो खामानिखौनो नै फैबावबायानो नै बिराद खस्थ' मोनो आं सानै बजाय लानानै थफा थफि लानानै बे दरखौबो एरायनांगौखौ जि खस्थ' मोनखायो आङो फाइनालि सफैबाय जों लिलाला थ' नै दानाबा आंनावसो जालायबाय लाव आलायबाय मुस्रि आलायबाय बेगा आखायाव लाबाय बिदाया मालाय गावनि क्रिकेट बेटखौल' आरो फ्लाक्सखौल' दों लानानै थांबाय नों दैयाव थांनो आयु गस्लाया मोजांथारसना थिनिया गोबाबोदों जोंना गोबानानै सेल सेला गैला सिबाय थाबायनो हालानो फिसाजोआ फेग्रें फेथें जालायलांबाय गोबाबोनायनि खोथा थैदो बिमाया ओमफ्राय आंहाबो फेग्रें फेथें स्कुटि लाबोयैनो थेला बियो स्कुटि लाबोबा न'सिम ग्रोब ग्रोब लाबोनो हायामोन गोबाबोनायबो नङामोन ओरैबाबा हनै आदाया मोनहैलायबाय मालाय जालाहाय सनाफोर जाला नै उनथिंबो बिसालनि मनाया लर लर जानानै दङ आरे मोननायालाय मोनबाय फाइनालि इन्डिया गेट हम सुइट हम आरे उन्दु नानि उन्दु नायबाय थादो आबै ओंख्रि संनायखौ नोंनोसो नारा नाथार जि मोजां जासिगोनहाय आयो थारमाने सनाबा जोंना किटसेना बेयावसो जाथ'नानै दं आरोना ओमफ्राय माइयानो ओंखाम ओंख्रि संगासिनो दङमोन जों सफैनायजों जाबजों ग्रोब ग्रोब टिभि रुमाव एसे बग्रा बग्रि चेन्ज खालामनानै लास्रांसै आङो लानानै फैखादों बग्रा बोराय दंखायो सिन्था गैया आयना मोनसे ओमफ्राय बेयावसो फैदों आरोना नै आयु आयनाया सखा नुथारदोंहाय बोरै मानो बैहाय बारा बाहायजायैफोरखौ बेहाय एसे लाबोनानै दोनफैथ'बाय आङो नै एसे सोस्रांनानै दोनसै आं र' ओमफ्राय नै बेखौ बनोसै बला बलि बबाय माने सानसु जाहांहांजों सफैनायजोंसो माने ओंखायनो माइयानो संफुखाबायमोन नालाय मोनजासिगोन आरोना मा संनायखौहाय 12था जाहांहांजों सफैनायजों आरोना नै खामसालियाव एसे गोम जिरायनोसै आं एसे बेफोरखौ बख'नानै दोननोहाय लेथ्रा फेथ्रा गुफुं गफा जिरायनायाबो जाखाया नालाय मानसि गैखाया नालाय ओमफ्राय दा बेयाव गेम जिरायनो नोंथांमोनखौ आं बिदाय होनोसै नायनोसै सानबैसे जोंना बिदि लेथ्रा फेथ्रा खामानिबो दङ हिसाबै माखौबा खें गोसोखांबाय थाबाय आङो बे हारसिं गुगागा बिनिफ्राय रोगालाय खस्थ' जासिगोन बियो होननानैहाय खामानि सोलिगासिनो दङ सोनाफोर ओंखाम संग्रायाव आरोना दाख्लै आं नोंथांमोननो टाइल्स देखायखादोंमोन ना थ' लागायबाय नै दा हाबजाथ'वा जि गुफुं गुफा जानानै दं आरोना ओमफ्राय आरो जोंहा मिस्ट्रिफ्राबो साथाम बिसोरबो ओंखाम जायो ओंखायनो हारसिं लिलाला टेनसन जागोन बे साननानै आं माने बिजनेस फारसे थांनो गोसो जाबाबो दोनथ'नानैहाय उरायबोफिनबाय आरोना ओरैनि खामानिखौनो एसे स्रां खालामनानै लानोसै स्कुला बन्द'खा जखन मानोथो खामानियाव बाहायसै सानबाय आरोना ओमफ्राय टिभि रुमावनो संजाथ'सिगोन दा ओमफ्राय जायफ्रा आंनि बेखिनि नाथा गुलाय गुजाय ब्लाउसखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय जि जोम ओंखारनायखौ एसे सुना लाखासै आं थेंक इउ स' माच